Maldives थांगासिनो दं. So I'm super excited. बे भेकेसनखौ जों बहुत गोबावनिफ्रायनो प्लान खालामनाय दंमोन but थांनो हाथ'वाखैमोन but finally जों दिनै थांगासिनो दं. So दा जों दंफैयो दिल्लीनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव. दिनै हरनि 1:30 बा 1:45 सोआव जों बेनिफ्राय ओंखारलांगोन. जोंना थारमाने फ्लाइटआ गाबोन फुंनि 5टानिफ्रायनो स' एज ए इन्टारनेसनेल फ्लाइटआव जोङो 3 घन्टा सिगां थांनांगौ स' जों दिनै हराव उन्दुनो मोननाय नंला. जों सफैबाय Maldives. दा जों थांगासिनो दं भिजानि थाखाय. इन्डियान्सफोरा बेयाव भिजानि थाखाय मोनसे फर्म फिलआप खालामना होनांगौ मानोना बे भिजा अन एराइभेल. थेवबो जोङो हटेल बुकिंसफोरखौ आगोलावनो खालामखानांगौ खारन बे हटेलनि डिटेल्सफोरखौ जों फर्माव फिलआप खालामनायाव होनांगौ. स' दा जों एयारपर्टनिफ्राय बाहेरायाव ओंखारबाय. एयारपर्टआ एकदम लैथोनि सेरावनो नै नोंसोर नुनो हागोन नै दैया बाहेरायावनो ओंखारबानो बिदि लैथोखौ नुयो. ओमफ्राय दा जों बै स्पिड बटआव गाखोनो थांगासिनो दं. हाय फ्रेन्ड्स, दा जों Maldives सफैबाय. दा जोंखौ Maldives बे एयारपर्टनिफ्राय स्पिड बटजों ट्रान्सफार खालामगोन जोंनि आइलेण्डआव. जों पेराडाइज आइलेण्डआव थाहैगोन. स' पेराडाइज आइलेण्डनि मोनसे हटेल एन्ड रिजर्ट दङ बेयाव जों दिनै हरथाम थाहैगोन. हाय फ्रेन्ड्स, जों सफैबाय पेराडाइज आइलेण्ड. दा जों Maldives दंफैयो. नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नाय दैनि कालारा टार्किस ब्लु. जों नायनोसै हटेलखौ दा माबायदि मोनो. आंजों दङ आब' सुलेखा बेगुमै. माबायदि मोनदों आब'? मोजां. ओमफ्राय रुमाव थांनानै नोंथांमोननो रुमखौ देखायनोसै माबायदि. दा जों थांगासिनो दं जोंनि रुमाव. जोंखौ बिदि गारि फिसायाव बेटारिनि गारियाव जोंखौ ट्रान्सफार खालामगासिनो दङ खारन रुमफोरा बहुत गोजान गोजानाव दं. नोंथांमोना नुनो हागोन. Maldives दा जोङो पेराडाइज आइलेण्डआव दङ. बे पेराडाइज आइलेण्डनि मोनसे रिजर्ट बेखौ होनो पेराडाइज आइलेण्ड हटेल एन्ड स्पा. आरो जों दा जोंनि रुमाव फैदों. बे रुमफोरखौ होनो सुपेरियर बीच बांलो. स' दा नोंथांमोनखौ आं रुमखौ एसे देखायनोसै माबायदि.
दा थांगासिनो दं लान्च जानो लान्च एरिया एसे गोजान स' जोंखौ बिदि गारि फिसायाव लाङो दा जों जिरायना दं जोंनि रिजर्टनि मोखाङावनो जोङो लान्च जाखांबाय जाखांनानै दा दसे रेस्टुरेन्टनि खाथियावनो बिदि चेयार बना दोनो इसोरो ओमफ्राय जों बिदि जिरायनानै भिउखौ एन्जय खालामनो हागोन नोंथांमोननो आं बेनिफ्राय फ्रन्ट भिउखौ देखायनोसै सिगाङावनो लैथोआ दं नोंथांमोना नुनो मोनगोन मानसिफ्रा बिनि गेस्टफ्रा फैनानै इयाव दसे जिरायनानै बे भिउखौ एन्जय खालामनो हायो स' नोंथांमोना देखायनि बिराद मोजां भिउ बेयो